आदा गेमस्रिनि लावदुम बयफोर आंनि खाथिनिलै 25 किल'मिटारल' गोजान लावदुमा सोरखौ लाबथिंनो नागिरो सोरखौ फिदिंनो नागिरो जोंनि कालसारा माबायदि सोलिना दङ जोंनि कालसारनि गेजेराव सोर गाज्रि हाबनो नागिरदों सब बे जेम्सआ बुन बुंनो हायो नोंसोर दिनै सोरखौबा जेम्स कालसारनि मानसिया सहसाव जेम्सखौ नाम लाना सोरबा भिडिअ बानायनो नुदों नामा जेम्सखौ लानानै जानला मानला बुंनो गोनांबा बुंफुजोबगोन जेम्सआ नोंसोर माबायदि मोनदों फंबायमोन जेम्सखौ जेम्सआ ओरैनो दादागिरिल' नङा सब बाथ्राखौ मिथिगौ जेम्सआ हाजारो लाख इन थायो सिङाव जेम्सनो खोन्थाग्रा खिन्थु सैथो बाथ्राखौ नोंसोर दिनैसिम आंखौ सोरबा रायनाय सहसाव मोनदों नामा नङाबाथ' आंखौ बहुत रायगौमोन सोरनिबा खिन्थु रायनो हाया जेम्सखौ सोरबा कालसारनि मानसिया फंसेल' रायना लाथों होनखायो बुंनाल' लाथों मा जागोन होनखायो बुन खोन्थिगोन आं नोंसोरनो होमबानिया आं बुंनो मोना आंबो सासे कालसारनि मानसि खिन्थु आं गाज्रि लामाथिं थांग्रा मानसिखौ आङो बुन नोंसोरनो खोन्थानो हायो नोंसोर साननानै मोननाय नङा पाब्लिकआ इदि श' उमुगा इदि श' होनगोन अब्ला आदा एबारनि मेट्रिकजों इण्डियान आर्मि खारना आं बेखौ मिथिलाले फंबायमोन राजिब ओइ आदा नोंनि वाट्सएप नाम्बारखौ हरलाय आंनि वाट्सएप नाम्बार लिरना ला आं डाइरेक्ट खोन्थागोन बेयावनो लिरना ला राजिब 8899717723 8899717723 आंनि वाट्सएप नाम्बार लुइ आदा नोंखौ नंगौना नङा मा जादों मिथिबायना आं बेखौ स्टेज सायाव जोख्लायनो होननानै माबाय थाबाय आं थगायखाया बेखौ कमिटिनि मानसिफोरा बुजिना आंखौ बेंजोबखादों ओमफ्राय बिराद गाज्रि रायदो बेखौ स्टेजनिफ्राय ओंखारबोनायाव बिनि बिफंखौबो रायदो बिमाखौबो रायदो आङो ओरैबायदि गाज्रि रायदो स्टेज सानिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगो रायखांनायनि उनाव बेखौ माने ओंखाम जानो लांनो थाखाय पुलिस माबाफोरा भलन्टियारफोरा पुरा जमा दामानि उनथिं आंनि लकेलावनो बे लकेलनि मानसियानो आंनि लोगो गोजा फांसन खुंग्राफोरा जेम्सजों जेबो खालामना थेवब्लाबो बिसोर भलन्टियार होजोबनानै गेमस्रिखौ जेनेबा बेंजोबना लाना थांदो जाहैबाय उनथिं माखसिमबाय आङो थेवब्लाबो आं मा खालामबाय रागा जोंनानै इखौ उनथिंनिफ्राय खारनानै खर'खौ हमना पार्कआव थेख्लायगोन ओरै आरो आंनिया खेबसेखौ दांथारगोन ओरैमोन आंनिया थारमाने मिथिबायना ओमफ्राय आंखौथ' आंदोबो दोनबाय भलन्टियारखौ ओमफ्राय बेखौबो बेंजोबना लांबाय नालाय इनि बिफंबो बिमाबो दोङो नोंसोर थगायनाया आरो बेनि मोसाग्रा माबाबो दोङो इयो माइबा थमासनो जरल थमास आंखौ बे मोसानो होननाया ओमफ्राय आङो मा सानबाय इखौ रायबायथ' आं मानसिफोरनि गेजेराव बिराद गाज्रि रायदों आङो ओमफ्राय रायनानै आं उनथिंनिफ्राय मा सानबाय इथ' थांबाय आंथ' हालाना ओमफ्राय आरो लकेल गोजा आंनि बरमानि गोजा इनिफ्राय आं उनथिंनिफ्राय खारनानै मा खालामनो सानदोंमोन इखौ हमना खेबसे बुद्रुथारगोन बे आंखौ ओमफ्राय उनथिंनिफ्राय खारबाय नालाय भलन्टियार उल्था मोखां जाना आंखौ हमथाजोब्बाय ओमफ्राय हमथाजोबनानै आं ओमफ्राय बिसोरो माबा खालामजोब्बाय आरो भलन्टियारफोरा पुरा सेरपेब लामायाव दंजोबो पुरा सेरपेब लेंहरजोब्बाय बेनिफ्राय आं मा खालामबाय बेखौ आंबो भलन्टियार हमथाजोब्बाय नालाय एसां बुरजा आंखौ ओमफ्राय नाख्रां मासि जाजोब्बाय आंजों बेखौ बुनोथ' होखायाना जायबाबो ओमफ्राय नाख्रां मासि जाजोब्बाय नालाय ओमफ्राय जानायनि उनाव आङो खारलांनानै आंनि गारिया मोखावदोंमोन आं गारिया लासै खारबोबाय आरो माबा भलन्टियारफोरा हमथाजोबनायाव ओमफ्राय बेखौनो आंखौ होसोजादों ओमफ्राय आंनो अडिअ कल रेकर्डबो दोङो दानो खोनासंनो हायो जि खालि बेयो आंखौ लाइभ फैनानै रायदो बै खालि आंखौ 6-7 घन्टा अडिअ रेकर्ड दोङो जेम्स नोंनि भिडिअखौ डिलेट खालामदों आंबो खालामसै होननानै 6-7 घन्टानि अडिअ रेकर्ड दं आंनियाव आंखौ ओरैबायदि बुंदों ओमफ्राय आं ओरैबायदि रायबाय बे दिननिफ्रायसो आंखौ अखानायैनिफ्राय कल खालामग्रा जाफिनदो आं सैथो बाथ्रा बुंखायो बै अखानायै दिननिफ्राय आंखौ कल खालामनाय रेकर्डआबो आंनियाव दिनैसिम दंजोबो जि दिननिफ्राय बुनो नागिरबाय बै मिटिङाव बिमा बिफानि सिगाङाव होमबासो गाबबाय इयो नों आंखौ रायजोनि सिगाङाव आइ फंबायनि सिगाङाव मानो इदि रायखो होननासो इ दिननिफ्रायसो गाबग्रा जाना आंनो कल हरबाय बेफोरबायदि केस आरो बेनिखायनो आं बुंदो जाय बुजिनाया बुजिखागोन आं बेखौ बुङा नों सोंनायनि थाखाय बहुद कमेन्ट फैदों आंनि भिडिअ'आव जेम्स नोङो होसोजामारदों नामा होसोआखै आंखौ रावबो आं बुनो नागिरनायाव आंखौ उनथिंनिफ्राय हमथादोसो आंनिया टारगेटआ बेमोन इलाय मा बुजि बहन की ताकिया तब होना था दिया नहीं ना वही गलत हो गया मेरा बुनो गोनांबा बेनि उनावबो बुनो हायोमोन आं लास्ट बेनिफ्राय आङो माबा जानुवारिनि 28 तारिखआव सिटि सेन्टाराव लोगो हमदोंमोन इखौ जानुवारिनि 9 तारिखआव बेयाव बुनो गोनांमोन लास्ट जानुवारिनि 28आव आङो दाबो फट' दङ आंनियाव 28आव खेबनाय 28 तारिख सिटि सेन्टाराव लोगो हमबायदोंमोन होनायबानो जागौमोन ना सिटि सेन्टाराव खेबसे दाख्लै इखौ बुंदां नोंखौ आं अननानै सिटि सेन्टाराव लोगो मोनदो बुवासै नोंसो बुवासै आंखौ मानोबा बुवासै होनदो बुमारनायबानो जामारगौमोन होमारनांगौ बारा जामारो मानसिफोरा
खेबनै दांमारनांगौ इ आंनिया खायदिखौ सिख्ला मानसिखौबा बोरै जागोन देनाय बेखौ सानो आं थारमाने गोदो आखाइजों होफ्लांनो गोनांबा ज' जोबलांगोन थारमाने उदैफोरा बेनिखायनो आं बारा जामारलै मानसिफोरा होनखायो आं बेनो आरो नै गब्बर आसोल हिनजाव मानसिखौ बुंना लाब गैया सैथो फंबाय नोंगो खिन्थु माने सां माबा होनबालाय नंगौना नङा माबा मोनसे लिमिट थायोना मानसिया नंगौ नङा माबा मोनसे लिमिट होननाय बुस्थु थायोलै खुगाया बयहाबो दोङो लिमिट थायो होनबा आं होनखायो नैयाव हाजार हाजार कल दोङो मेसेजबो दोङो लास्टाराव आं कल हमैयाव आंखौ हमनाय आंनि नाम्बारा आंनियाव बेनि नाम्बारा जि दिननिफ्राय गारलायदो बे दिननिफ्रायनो आं डिलेट गैखायामोन खिन्थु बे आंनो एयारपर्टआव आरो नोंसोर आंनो लाइफआव दोङोमोन ना एयारपर्टआव सोरबा सोरबा लाइफआव आं बेजों कल रायलायदोंमोन बे आंखौ डिलेट खालाम होनना बुंहरबाय थादों आंनि भिडिअखौ आंलाय मा बुंखो नोंखौ डिलेट खालामनो होननानै बुंखादों बेनिफ्राय बेखौ आं लाइफआव बे पात्तायानो मोनाखैमोन लाइफआव लाव दोनना रायलायबाय थानायबा मा जागौमोन आं बेनि माबाखौ मानो बरबाद खालामनो दिनै आंखौ जाबायदि बुंदो नंना नङा बे आंखौ जिबायदि बुंदो गावनो बुंना लाना बोरैबा मोनदों आंखौ अयथासार बुंसिन बुंनानै आंखौ कल हरबाय थादों बे आं गथाय रेकर्ड खालामजोबदों बे गाव बुंखादो नोंनिया दा रेकर्ड खालामलायनानै मानसिफोरनो होगोन नोंथ' आंखौ अनखाया होनना बुंबावदो गावनो मिथिबाय नोंथ' आंखौ अनखाया आं नोंखौ एसां मोजां मोनोमोन नोंथ' आंखौ अनखाया नों दा रेकर्ड खालामजोबना मानसिफोरनो खोन्थिबावगोन होनना बुंबावदो होमबा आं बे लाइफआव आं कल रायलायनायखौ नोंसोरनो आं फनखौ दाननो गोनां जादों होमबा आं लाइफआव कलखौ होनानैबा मा जागौमोन खोनाबाय थानायबा आं इमान अभद्र नङाना आंखौ जिबायदि बाथ्रा बुंदो आरो एसां अभद्र नङालै जेमसा होनखायो आं फंबाय बिनानाव मोनसे जा सानदो जेमसा एसां अभद्र नङा आरो आंनाव दम होनाय कलबो दंबावयो बेलेग मानसिया नोंसोर मा सानगोन जेम्स नोंखौ मा खालामनो हाया सब खालामनो हाजोबगोन होनना बुंदों भाइ जेम्सखौ बिदिबो दम होनाय कल दंबाय मिथिबायना कल रेकर्ड दोङो ओइ जेम्स नोंखौ अननासो दोनदो मा खालामनांगौनो आरे यार केला जेम्सआ थैनो थाखाय गिग्रा मानसि नालाय बा आंसो जेबो होनफिनबावाखै आंनि जायगायाव नोंसोर जानायबा घन्टा मा जागौमोन होनखायो आं